खुलुमबाय गासैबो नायगिरि बिथांमोन नोंथांमोननिसिम आंनि फिसाजो पिंकी बसुमतारिया मिस इउनिभार्स इन्डियायाव थांनाय 18 जुलाइनिफ्राय कम्पिटिशन जाबाय थानायाव दा बिथाङा जयपुराव फाइनालनि थाखाय नाजागासिनो दङ। फैगौ 23 आगस्टआव फाइनाला जानो थांगासिनो दङ। बे फाइनालनि गेजेरावनो बिथांनि माखासे नियम बायदियै भटिंनि गोनांथि जादों। बे भटिंआव होनो थाखाय इन्स्टाग्रामाव थांनानै कमेन्ट लाइक आरो शेयार खालामनो थाखाय नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गुरै खावलायहरनाय थाबाय। गोजोन्थों।